जाबाय होननाया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बेथनखौ होयो आरो माबे डिपार्टमेन्टआव बिसोरनि जे फैसाया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय फैयो बेखौ माने डिक्लेयार जे अफिसारा फैसा लागोन बिसोरो आं बिसोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायगोन आरो बिसोरखौ आङो मोनसे आयेननि बेबस्था लागोन। अब्ला नों मानो बिदि खालामो? दे मानांगौ दे रन्जन दैमारि सार बेखौ निस्सय बख'नांगौमोन। बेखौ मानो फार्स्ट हिसाबै प्रायरिटि लायाखै? गाज्रि मोननानै गासै बिटिसिनि जनसाधारन गासैबो जाथिनि मानसिफ्रा UPPLखौ मेन फेजेननाया बेनो। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननिसिम मोनसे गोनां एबा टपिक लाबोदों। बे टपिकनि सायाव नै दा UPPL मारै जेना आं बिनि सायाव नोंथांमोननो सर्टैनो फोरमायगोन। आरो जायफ्रा आंनि जेके मोसाहारि जे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे भिडिअखौ नोंथाङा आं जेब्ला गोदान आपडेट होयो अब्ला नुबाय थायो। दा आं मेन टपिकआव थांनोसै। दा UPPLनि जे जेननायनि खार'ना ओरैबायदि, बे माखासे जे बर' रायजो राजाफोरनि सायाव अयथासार अनागारि खालामनाय, माखासे जे हानि जे बै रन्जित बसुमतारी जे फरेस्ट मिनिस्टार, हानि बिबानखौ लानानैबाबो माखासे बर' रायजो राजानि सायाव अयथासार अनागारि एभेक्सन खालामनाय, बेयाव मोनसे गिदिर भुल बियो। दा दस्रानियाव खालामालासिनो बर' रायजो राजानियाव बबेयावबा मन्दिर बुख्रुबनाय बा बबेयाव मन्दिर बा गिर्जा जिखुनु हक बबेबा सावनाय, दा बेजों लोगोसेनो बेफोरथ' जेनेबा बबेबा हादानाव जाबाय बिसोर थांफायो। दा बर'फोरनि मेन इसुआ गावनि जे 14 चिराङाव रन्जित बसुमतारी पावाराव थानाय समाव मानो मावनानै होनो हायाखै? बर' रायजो राजाफ्रा बै समाव गासै रायजो राजाफ्रानो बेखौ अनदोंमोन बा UPPLखौ सरकाराव लाबोदोंमोन। दा मेन बे खामानिखौनो 14 चिरां हिसाबै गावनि जे समस्थियाव मोनसेबो दस्रायावसो होबाय। देहानि गिदिर खामानिखौनो इसुखौनो मावनानै होलांनो हायासै, बेनो मोनसे गिदिर गोरोन्थि। आरो बेजों लोगोसेनो दा जोंनि 14 चिराङाव बियो जे सरकाराव फैयोब्ला, गभार्नमेन्टआव फैयोब्ला बिसोरो जोंनि माखासे हादान एरियाखौ होफिनबावगोन, एभेक्सन खालामगोन, बेखौनो साननानै बर' माखासे रायजो राजा बिटिसिनि रायजो राजाफ्रा UPPLखौ गभार्नमेन्टआव लाबोआखै। बे दा नाथाय UPPLआ मानि थाखाय दा एफाबां गाज्रियै परिस्थितिया मानो जेननांखो? दा प्रमद बर' सारा गासै बिटिसिनि जनसाधारन लाइमोनफोरनो बेखार जेंनाखौ सुस्राङाखै। आरो जे साख्रि होदोंबाबो जे रिजाल्टआव पास जाबाय, रिजाल्टआव पास जायोब्लाबो मानो बिसोरनि थाखाय 15 लाख 20 लाख थाखा होनांगौनि गोनांथि? बै समाव BTR एकर्ड जायैनि सिगां जे बुंदोंमोन, जेब्ला सरकाराव फैयो UPPL एबा आं जेब्ला जोंनि सरकारा फैयो, एब्ला सरकाराव फैखांनायनि उनाव थाइसेबो फैसा लानाङा, थाइसेबो फैसा जाय जे अफिसारा फैसा लागोन आं बिसोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायगोन आरो बिसोरखौ आङो मोनसे आयेननि बेबस्था लागोन। अब्ला नों मानो बिदि खालामखो? जे साख्रिखौ होदों, साख्रि होनायनि सायाव साख्रिखौ होदोंबा इलेक्सन खाथियावसो होलायनाय, आरो माखासे स्कुलनि जे प्रभिन्सियेलाइजफोरखौ दासिमावबो बै समाव जे आं बेखौ बुंनो हाजोबला, जेनेबा 10था ना 12था, बेखौ आंनो सामथिंलि आं बुंनो हाजोबनाय नंला। बेफोरखौ सरकाराव जाबाय होननानै बुंदोंमोन। बे सरकाराव जाबाय होननाया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बेथनखौ होयो आरो माबे डिपार्टमेन्टआव बिसोरनि जे फैसाया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय फैयो बेखौ मानो डिक्लेयार होनो हायाखै? आरो बिसोरनि सेलारिया मानो हाबाखै? बेनो मोनसे गेदेर गोरोन्थि। बिसोर गासैबो जेसेबांनाखि साख्रि मावग्रा आरो जेसेबांनिखि गभार्नमेन्ट जब मावग्रा, बैफोरो सोरखौ पस्टेल बर्डआव नोङो साननानै नायखादो, बेयावनो पस्टेल बर्डआव नों जेनखादों ना। अब्ला रायजोफोर, दा मेन UPPLनि बहुद गेदेर गोरोन्थिया बेनो, BTCआव गासै BTCनि जनसाधारन रायजो राजाफोरखौ थगायबाय
BTCनि गासै रायजो राजाफोरनि सायाव गासै जनगोष्ठीफोरनि सायाव नोङो थगायनायखौ लाबोबाय गोथाव गोथावल' बाथ्रा बुंनानै माखासे जे बेखार जेंनाफोरनि थाखाय सुस्रांना होनो हायासै आरो माखासे बेबायदिनो मोजां मोजां खोथाल' बुंनानै जे खोथाखौ बुंदों बेनि अनगा नोङो गाज्रिसिन मावना गालांनायनि थाखाय नोंनि बेनि बान्थाखौ UPPL नि जे कर्मिफ्रा मोनबाय। जुदि रायजो राजानि जुदि मोजां मावदोंमोनब्ला अब्ला रायजो राजाया नोंसोरखौ मानो फेजेननांगौनि गोनांथि दंमोन एफा मोजां मावदोंब्ला ना। दा माखासे बिथांखिफ्राव जे खोथायाव बुंदों खोथाजों लोगोसे मावनाया सौहैयाखै ना, जे खोथाजों बुंदों बै खोथाखौ लोगो लोगो मावनाय बेबायदि जायाखै। अब्ला रायजोफ्रा नोंसोरखौ बेबायदिनि थाखायनो गाज्रि मोननानै गासै BTCनि जनसाधारन गासैबो जाथिनि मानसिफ्रा UPPL खौ मेन फेजेननाया बेनो। आरो नैबे खोथा जे सानै बा साथामजों सरखार दागो माबोरै असम्भब, माबोरै दानो हाथाव जे आं हारसिंबाबो सरखार दादो सरखारा नों हारसिङै दायो ना मायो, सोरखौ लानानै दायो दादो। दा बहाथो सरखारालाय, नोंखौ रायजो राजाफ्रानो सरखाराव लाबोआखिसै, मोजां मोननायानो गैखालाबा माबोरै सरखाराव लाबोनो। दा मोनसे बेयो गेदेर सोंथि। दा बेनिखायनो बुंदों BTCनि गासै रायजो राजा गासै जनगोष्ठी जाथिफोरनि सायाव डेभेलपमेन्टखौ लाबो, सोलायनाय सरखार होनदों। सोलायनाय सरखारा सोलानाय जानो नाङामोन आरोखि, खिन्थु सोलायनाय सरखार लाबोबाय। डेभेलपिं खालाम, गासै ओरैनो बेखार थानाय जेंनाफोरखौ फोजोबस्रां, माखासे इन्डास्ट्रिफोर खुलिनानै बैसोरखौ एंगेज खालाम ना, माखासे फेक्टरिफोर खुलिनानै जोंनि BTCआव बैफोर माखासे बेखार जेंनाफोर लाइमोनफोरखौ इनभल्भ खालामहो। नाथायसो मानो बेबायदिल' गावनि खोथाखौल' गोदै गोदै बुंनानै माखासे लाइमोनफोरखौ जे एसे एनै BTCनिफ्राय साख्रि होदोंमोन बे BTCनि साख्रि होनाया बेसेबांखिनि दा साख्रिखौ होखो आरो मबे डिपार्टमेन्टआव साख्रि होखो। BTC सिगां BTC एकर्डआव गोबां मोजां मोजां थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बैफोर साख्रिखौ होयोमोन। नाथाय जे BTR एकर्ड खालामबाय, एकर्डनि गेजेरजों मबे मोनसेखौ बेसेबांखिनि मावनो हाखो, डेभेलपिं फैखो। दा मोनसे मेना बेल' गोजोननायनि जे NDB खौ नोङो डिस्ट्रय खालामनो हाबाय, NDB खौ फोजोबनो हाबाय, बेयो सान्थि फैबाय। आरो बेजों लोगोसे सान्थि फैनाया माबोरै जानो हाथाव, दे मानाव गेदेर दे रन्जन दैमारि सार बेखौ निस्सय बख'नांगौमोन। बेखौ मानो फार्स्ट हिसाबै प्रायरिटि लायाखै, बेखौ मावनांगोन। बेयावबो मोनसे गेदेर भुल ना। अब्ला रायजोफोरा आं बांद्रायखिनि बाथ्राखौ बुंला। नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोनहा।